ini DSF tongai जों गोदोमा सालरबैनो बेकलग स्टाडी खायदा ini Vice President John Tay team जों नागै RTI जों फाइल खायरो बनि परके जों नुबै माखा there are thousands of backlog posts जोंनि SC रनि बागै साख्रि ताक्स तेलांगै जों नुबै माखा निरक थांनाय जेफ्रो गवर्नमेंट फॉर्म खायगा 2018 निरक आप्रोबो सिखाना गवर्नमेंट रो बरंनि समाय दंमानि मिस कल रो खांखानो साख्रि तेलांनाय but जों ओरा क्लियरलि नुखा जे ST backlog जे वैकेंसी दंमा तेलांग जागायाखौ सो बरंनि थानि जों तमा पयदो दंनाय जोंनि लोकल मा बुजिनाय and TSF जों अमा सिगु ST backlog नि मूवमेंट जों दिनै जोंनि जेंजाखा बर' जों दिनै स्टुडेन्ट्स youths दं but आं appeal खायनाय अमा TSF नि मूवमेंट आं but people movement जों दिनै youths रो गोबां मानगो बेकार खालायदों निरो मा बुजिथाय पेरेंट्स बुमा बुफानि रो मा बुजिथाय साख्रि नांगो हायफानो जों मूवमेंट प्रोटेस्ट खायां जोंनि एनी डिमांड जों मांगला थांनाय दिल्ली रगो जों मूवमेंट जों नुगैनो दं बाहागि youths दं नखा but आं appeal खायनाय जोंनि दिफ्राहास्टिनि youths पेरेंट्स निरोबो जोंनि लगे रो खायदि and खा खायगो ओ ST backlog definitely government माखनाना if we join hand together not only TSF NGO social organization political party they youths they students ani appeal on no protest ke sudu state government tai adc government ni ke kuma to backlog to adc tai state ga sudu state ni against da mane state thani ga protest khai to na adc including or adc buda concept to nadi जों RTI फाइल पेमेंट को जों स्टेट दानि हमले स्टेट नो जॉब रिक्रूटमेंट गोबां तेलांगो कंपेयरिंग टू ADC and ADC नि आस अथॉरिटी रिजर्व फॉर रिक्रूटमेंट लांगोन सो जोंनि डायरेक्ट अपील हाइ के डिमांड स्टेट गवर्नमेंट नि थानि दानि हमले रिक्रूटमेंट बरक्स तेलांग दं ADC वो डेपुटेशन को दं दाबो सो इट इज अंडर स्टेट गवर्नमेंट ADC वो साख्रि गोबां मा दंगै माने डेपुटेशन ऑफ फिराग रह खां but state government borok takpana thangoi dong sini public ke lukro ma businai je ST backlog sei to kabangma dong and edisio bo jodi wo je deputation ro hono firag ro kan definitely abo edisio bo chakri kabangma dong